नै जोंनिया नै DSLR मालिका नै shooting. Hey guys, good morning, welcome back to my YouTube channel Rairup. So today we are going to Guwahati buy a new lens for DSLR. So let's go. Okay guys, right now we are at Phalton Bazaar and right now we are going to a DSLR shop. So let's go. Okay guys, now we have seen DSLR store. Yoga. And guys, finally we have bought a new lens. 55mm to 250 lens. Okay लोगोफोर दा दं जों नै नेहरू पार्कआव जिरायफैदों दसे DSLR लेन्स बायखांनानै ओंखाम जाना फैयाखैमोनलै उखैबाय दा जों गंसे रेस्टुरेन्टआव थांनायदों थांनिसै अके लोगोफोर अर्डार खालामनाया मोनसे फैबाय जोंनिया कफि अर्डार खालामग्रोदों फार्स्टआव ओमफ्राय चिकेन बिरियानि प्लेटथाम ओमफ्राय चिकेन मर्टार प्लेटथाम जानोसै दिनै जोंनिया नै अर्डार होनाया मोनफैबाय मोनथाम चिकेन बिरियानि जानोसै जाखांनायनि उनाव नोंसोरजों रायलायगोन guys, दा जों नै रंगिया स्टेशनाव मोनफैबाय बिसोर थांसिगोन दा गामिसिम आरो आं थांसै फरायसा रुमसिम so if you like this video then please subscribe my YouTube channel and don't forget to click this क्या है notification bell icon so bye